दैफोरा जादों दैमा दैसा, हाखर हाला, बिलो बिलोमा, हाजोनि खंखराव जमा जानानै थानाय। बुहुम बिखुङाव गासैबो दुलुर दालार जानायनि थाखाय गासैबो ओनसोलावनो दैया जमा जानानै दं। खफ' महरै जोमैयाव ज' थाहैनायनि थाखाय जोमैया बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव अखा महरै गोग्लैफैनाय जायो। जों गोदो गोदायनिफ्रायनो दैखौ बाहायबोदों। आबाद मावनाय, न'नि हाबा मावनायफोराव जों गासैयावबो बाहायबोदों। लोंनाय आरो जों जानाय आदारफोराव बाहायनाय, कलकारखाना बायदियाव बाहायनाय जादों। हान्था मेलानि राहाफोरावबो बाहायनाय जादों। दैया बुहुमाव 75% दङ। दैया मिथिंगायारि सम्पद। Thank you.